फैसालि बिग्राय फैसालि बिग्राय नै दा बिनिया माबा गाबबायसो मानो गाबनांगौ नोङो नों खुसिसो जानो नांगौ नों जोबोद रंजानोसो नांगौ नों आंखौ लिंहरदोंमोन ना नों लिंहरनाय बायदि आं फैबाय आंखौ नुबाय नों खुसिसो जानो नांगौ नै बिनिया माबा गाबबायसो फै सेराव बिग्राय नोंदि आंनि लिंनायाव फैगोन आं बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन दिनै नोंखौ नुनानै रंजानायजों खुसिजों मेगनावसो मोदै बोहैदों बोरोथो ओमफ्राय न'आव रावबो गैया नामा आइमोना आफामोना बहा थांजोबखो बिसोरबो आंखौ नुब्ला जोबोर खुसि जागोन औ खुसि जागोनथ' मानो खुसि जाया जानो गावनि बिमा बिफाया गावनि फिसाखौ बेसेबांबा गोबावनि उनाव महर मुस्रि नुब्ला मानो खुसि जाया जानो जागोनथ' जेरै आं खुसिजों मेगनाव मोदै बोहैदों बेबायदिनो गासैबो नोंखौ नुनानै खुसि जागोन सोर जाखो बेलाय आयै आयौ बाबा बिग्रायसो माथो हाबाब फिसा सिनायलायथाराखैमोन आं नों बोसोरसेयावनो एथ' बेलेग सेहेरा जाहैबाय आं सिनायनोनो हालायथाराखै आयै माबोरै दं नोंसोरो दङ फिसा नों जेबो सिन्था खालामनोनो नाङा आं जोबोर मोजाङैनो दङ आरो नोंनि बिसि माने जोंनि बिहामजोखौबो नों गैयि समावबो आं जोबोर अनो बिखौ हारसिं माब्लाबाबो आं जाहोआ बिखौ आंनि असे फिसाजो बायदि आं जोबोर जोथोन लायो अनो औ आयै आं बिदिखौनो हास्थायो मानोना आंथ' थानायानो जाखाया नोंनि बिहामजोखौ नोंसोरनोथ' नायनो नांगोन नोंसोर नायाब्ला सोर नायबावनो आं जोबोर मोजां मोनबाय आयै नंखायखौनो माबोरैथो एथ' बानायनानै बुंनो हाखो आया आंनि फिसाय गैयि समाव आंखौ माबोरै नासयदों माबोरै दुखु होदों बेखौ आंसो गोसोआव दङ फिसालानि सिगाङाव गोदै बुंफ्लानानै मा जानो आयै सैथोजों आंखौ अननो रोङाखैब्ला बे जेबो लाब गैया आंनि गोसोआव दङ दुखु आरो दाहाया फैसालि हारे फैसालिया मा जाखो आयै फैसालिया माखौ बोराबनानै थांखो माखौलाय बोराबनो जेखौबो बोराबाखै बियो नों फैबाय नालाय दा नोंखौ नोंनि फारसे एसे आब्रा दिन्थिदों आरो बेलाय थांदो बिहामजोखौ बुरखायहैदो थां दे आयै आं सानबानि थाखाय सुटि लानानै फैदों आं सानबा नोंसोरजोंनो थासिगोन बे सानबायाव ओरैबायदि मिनि खुसि ओरैबायदि अनज्लायगोन ओरैबायदि गोरोबज्लायगोन सुखु दुखु सान हर लोगोसे सम बारहोनो आंबो हास्थायदों आयै फैसालिया मा जाखो आं फैसालिखौ एसे नायहैनि र' उन सिगां माब्लाबाबो फैफेराखै फिसाजोजों कन्टेक्टबो गैया आंनि फिसाया बबे गंसे न'आवबा बिहामजो जानानै फैदों दा माबोरै मिथिबावनो आं बै गसंनानै थानाय हिन्जावालाय सोर जाखो ना सोरनावबा थांनाया आन्दायबोदोंना माथो रलाय खबर लाहैनि आं सोरनाव फैदोंमोन बेबा आन्दायबायदों ना मादोंथाय ओइ मादै आन्दायदोंना मादों सोरहानाव थांनो नागिरदों औ नानि आन्दायदोंआनो होनजायो आंनि फिसाजो फैसालि बे गामियावनो सोरनिबा न'खराव बिहामजो जाफैदों 1 बोसोरनिबो बारा जालांबाय फिसाजोनि जेबो खबर गैया बेनिखायनो फिसाजोखौ गोसोखांनानै थानो हायैनि बिखौनो नागिरबोदों आं दा नुवाबा अबे मोनसेया नों सिनायबायो नामा नानि फैसालि होननाय बिहामजो जाफैदों अ बिदिब्ला नों फैसालिनि आइ नामा औ नानि आं फैसालि बिमा नों सिनायो नामा फैसालिखौ ए बिदिब्ला माथो आं नोंखौ बिखुनजोसो जागोन मा औ आइ बेनो जोंहानि न' आरो नों जाय मानसिखौ नागिरबोदों फैसालि होननानै बे फैसालिया जोंहानि न'खरनिनो बाजै आंनि आदैयानो फैसालिखौ लाबोदों नों जोबोर मोजां जायगायावनो सफैनानै आंनावनो सोंफ्लांबाय आइ फैदो ना बिदिब्ला बाजैया न' सिङाव दङ बिदिब्ला आंनि फिसाजोआ नोंसानि न'आवसो हाबा जाफैदों ए माब्रै दङ बियो आइ बाजै फैसालिया नोंसोरखौ माने न'खरनि मानसिफोरखौ गोसोखांनानै गाबबाय थायो नोंसोरो मानो बाजैखौ खनसेबो खबर लाफैयाखै बाजैखौ मानो खनसेबो नायनो फैया आरो बाजैजों मानो नोंसोरो फनबो रायलाया गोबां खोथा दङ नानि बिनिखायनो बिजोंहाय जोङो कन्टेक्टखौनो लायाखैमोन नाथाय सोर बिमाया थानो हानो
गावनि फिसाजोखौ बेबायदि गोसोखाङालासे गावनि फिसाजोनि खबर लायालासे सोर थानो हानो रावबो बिमाया हाया बेनिखायनो दिनै आं फिसाजोखौ नायनो खबर लानो होननानै ओंखारबोदों जोबोर मोजां जाबाय नों फैनाया आइ जोंहानि आदायाबो नै दासो बावाखै 10 मिनिटसोल'सो जादोंदां डिउटिनिफ्राय सफैनाया आदा बाजैया जानांगौ सिङाव दङ फैदो आइ नोंनि बिजामादैखौबो लोगो मोनलांसिगोन आरो नोंनि फिसाजोखौबो नोङो नायलांनो हासिगोन आरो न'खरनि गासैजोंबो सिनाखि जानो हासिगोन फैदो आइ बिदिब्ला बिदिब्ला आंनि बिजामादैयाबो दासो सफैदों बिदिब्ला दाथ' न'खौबो सिनायबाय दे बिजामादैयाबो दासो फैदोंब्ला मेंबाय बिबो बेसेरा आं गाबोनफोर फैसिगोन मानो हाबलांला नामा र' बिदिब्ला नों थाथ' आं बाजैखौ लिंहैनो नै सोरबा जाखो लामायाव गसंनानै दङ सोरखौ नांगौमोन सोरखौ नागिरदों सोर नोंलाय आं फैसालिखौ नायनो होननानै फैदोंमोन फैसालिनि मा जायो नोंलाय आं फैसालिनि बिमा जायो ओमफ्राय नोंथाङा मा जायो फैसालिनि बिखुनजो नामा फैसालिनि बिखुनजो आं फैसालिनि बिमाया नोंसो हा एथ' दिन माथो खा खबर गैया मा बिजामादैया लिंहरदोंना माथो बिजामादैया डिउटिनिफ्राय सुटि लाना फैदों नालाय गोथाव गोथाव जाग्राफोर मोनजागोनदां थाखा फैसा बुरजा मोनबोदोंदां होननानै लांनोसो फैखो ना जानोसो फैखो माहाय दिनैसो बिजामादै सफैनायखायनो बिखुनजाबो ग्रोबनो आयु बियानि खालामनांगोन बेबायदि दाबुं आं मोनथिफेरा बिजामादैया दिनै फैदों नामा आं फिसाजोजों बोसोरसेनि बारा जाबाय फिसाजोआ जे दिननिफ्राय न'खौ गारनानै खारबोदों बै दिननिफ्रायनो जेबो खबरानो गैया आंहा फिसाजोजों आं फिसाजोखौ गोसोखांनानै थानो हायैनि दिनै ओंखारबोदों बियानि गोरोन्थि दाबुजि आं बेबायदि नङा हाबाब बिजामादैया दिनै फैदों होननानै आंलाय मानो बिजामादैनि आसायाव फैनांगौ जाखो आं फिसाजोखौसो खबर लानो आरो फिसाजोनि न'खरनि मानसिफोरजों रायज्लायनो सिनाखि जानो मोजां गाज्रि खबर लानो होननानैसो ओंखारबोदों थां न' सिङाव थां फिसाजोआलाय दङ आरो मोजाङानो फौजि हुआ मोनदों माथोखाय थां न' सिङावनो दङ थां ओइ गामियाव बोरमा बेदर बुथारदोंनो फिसाला फैदों नालाय सेरनैसो लाना फैनि आं थां न' सिङाव जिरायहै थां बोरमा बेदरजों ओंखामबो जालांदो बिदिब्ला बेनो आंनि फैसालिनि बिखुनजोआ हाबाब माबोरै आखलनि मानसि जाखोथाय आं बुजिजोबासै आंखौथ' बियो सोमोन्दोआव बियानैसो जायो आरो सासे बियानैखौथ' न'खराव फैदों हिसाबै बियो दाव खालामनोसो नांगौमोन नाथाय बेथ' आंखौ गोबां जावबायसो माथो आं बुजिनो बाखि गैबावलिया थारमाने आंनि फिसा फैसालिनि बिखुनजोआ एसे गोरा आंनि फिसाजोआ बिदिब्लाथ' जोबोर खस्थ'आव दङ जानांगौ आं बिनि फंसे फंनै बाथ्रायावनो गासैखौबो हमदां हाखाबाय बिजामादैनि थाखा फैसा जानाय लोंनायखौ लुबैनानैसो होसोबोदों होननानै सानजाबाय बिदिब्लाथ' आं दिनै बिसोरखौ लोगो हमनो हानाय नंला फैसालि आइ नोंनि बिमाया नोंखौ जोबोर नायनो लुबैदोंमोन बोसोरसे जाबाय आइ नोंनि महर नुवाखै नों माबोरै दं आं जोबोर नायनो लुबैदोंमोन नाथाय आं बुजि मोनबाय आइ नों माबोरै अबस्थायाव दङ जोंफोर बिहामजोखौ एथ' अनो नाथाय जोंफोरसो बिहामजोफोरजों नायफिनजाया नाथाय नोंनि बिखुनजोनि फंनैसो रावावनो मोनथिबाय नों बिखुनजो बिहावफोरजों जानांगौ गोरोबनानै थानो हायाखै नों जोबोर खस्थ'आव दङ खोमा दे आइ सैसोनानै था आं सानसे नोंखौ लोगो हमनो फैगोन आइ लोगो हमनो फैगोन बिग्राय गाबोन हस्पिटालाव थांगोन दे हस्पिटालाव मानो सोर मा जादों आंहा गोबां बेमार जाखोमानानै दङ उदै साबाय थाग्रा खर' गिदिंबाय थाग्रा बेबायदि गोबां बेमार जानानै दङ बेनिखायनो डक्टरनाव दिन्थिनो बे बेमारखौ डक्टरनाव दिन्थिहैनोनो नों आंखौ लिंहरदों नामा आं डक्टरनियाव माब्लाबाबो हारसिं थांफेराखै बेनिखायनो आं नोंखौ लिंहरदों सानैजों आंनि गासै बेमारफोरखौ दिन्थिनो होननानै नों जाम्बि नामा नोंहा मा बेमार जादों मा जाया बेखौ नोंसो मिन्थिगौ आरो न'आवनो आइ आफामोनानो दंखायो माथो मिनिमोनानो दंखायो माथो बिसोरखौ सोरबा सासेखौ लानानै थांनो हायामोन नामा नोङो आइमोना नोंखौ गावनि फिसाजो बायदि एथ' अनो आरो नोङो गावनि गासै खोथा बाथ्राफोरखौ सिखोमानानै लायो बेबायदिबा माबोरै जानांगौ
गासै खोथाफोरखौ नोंनि सुखु दुखु नोंनि बेमार आजारखौ खोन्थाना लाब्लासो बिसोरो डक्टरनाव लांगोन ना नोंखौ गावहाबो खोन्थाया खोमा आं एथ' गोजानाव थानायखौसो आंखौसो लिंहरनो मोनबाय आरोना नों मानो गाबखो नोंनो बुंलाय आं माबा गाज्रि बुंदों नामा नोंनि बे एसे एनै बेमार जानायखौलाय आइखौ लानानैनो नङाब्ला मिनिखौ लानानैनो नों थांनो हायो माथो नों मा बुङो मा बुङा बुंबाय था नाथाय आं जेबो बुङा नों गोजानाव थायो नोंथ' आंखौ हाबा खालामना लाना फैनानै नों आंजों बेसे गोबाव थादों नोंथ' आंखौ हाबा खालामनानैनो गावनि न'खराव ज्राब गारनानै हारसिं थांदों आंसो मिथिगौ नों जानांगौ खोनानाय गासैबो खोथाफोरानो सैथो गोजा नाथाय नुनायजों आरो खोनानायजों गोबां फाराग थायो आं बेफोरखौ बुंबायबो थाला सानदोंमोन आं आंनि फिसाया फैगोन आंखौ खबर लागोन माब्रै दं आंनि न'खरनि मानसिफोरजों एडजास्ट जादोंना जाया सोर नोंखौ बांसिन अनो सोर नोंखौ माब्रै बेबहार खालामो माब्रै दङ नोङो आंथ' खबर लागोनसो सानदोंमोन नाथाय नोंथ' जेराव नोंनि थाखायनो आं दिनैसिम न'खरनि रावबो मानसिफोरजोंनो खनसेबो खबर लाजाफैयाखै बाजै बाजै हाबनो हागोन ना फै माथो बाजैया गाबदोंसो मा जादों बाजै आदा नों एथ' गोबावनि उनाव फैनानै नों दिनै बाजैखौ सोगाबदोंसो ना माथो थै नोंनि बाजैया जेबोखौनो बुंजाया एसे एसेयावनो गाबो बाजै नोंनि आइ फैदों मा आंनि आइ फैदों बे माब्रै जानो हागौ मिनि आंनि आइ फैदों होननानै नों माब्रै मिथिखो आरो नोंथ' आंनि आइखौ सिनाया नों आंनि आइ फैदों होननानै माब्रै बुंखो आरो बे माब्रै जाथावगौ जे आइया दिनै आंनि न'आव फैगोन नोंगौ बाजै नों फोथायाखैना फै नायफै आं दरखंआव जिरायनानै दङमोन आरो बिसोरो हारसिं थाबाय थाबाय नायदिंबाय थादों बेयावनो आङो सोरखौबा नागिरबोदों जानांगौ नङाबा न'फोर आन्दायदों खोमा होननानै रायलायनायावनो खोथाया ओंखारलांबाय बे बुंदों फैसालिनि आइ होननानै नंमारगौ बाजै नोंनि आइया नोंखौ जोबोर गोसोखांदों आरो नोंनि गोबां दुखुनांथाव खोथाफोरखौ बुंनानै आंनि सिगाङावबो गाबदों बाजै नों फोथायाखैना फैलाय फैना फै आंबो फोथायनो हायाखै थेवबो जानोबो हागौ नंमारगौबो खोमा थांलाय नायनानै फै